Hi लोगोफोर, welcome back to our Gwrlwi channel. So नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि Gwrlwi channel सिम बरायनाय जाबाय. So नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने Gwrlwi channel आव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दङ जोंनि बिटिआर आव सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामदिनोसै सो लोगोफोर जों दिनै 8 लेसननि सेकेन्ड पार्टखौ स्टार्ट खालामदिनोसै सो जोङो फार्स्ट पार्टआव जों इंट्रोडक्शन खिनाखौ सोलोंनाय जाबाय सो बा दा जों नै पार्टआव जों एक्सारसाइज सोंनाय बिदाब 8.1 निफ्राय स्टार्ट खालामदिनोसै सो दा जोंनिया से नाम्बाराव मा दं लोगोफोर सो दा आं बुंनो थाङो नोंथांमोनखौ जा जोङो फार्स्ट पार्टआव जा जों फर्मुला लिरदों बेफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा सो होमबासो नै चेप्टारनिखौ जोङो मोजाङै बुजि मोनगोन सो दा जोंना से नाम्बाराव मा दङ ट्रायंगल एबीसी माने आखान्थिथाम एबीसी आव बिया खनाथि खना सो जों सावगारिखौ आखिनोसै सो नै लिरना लाग्रोनोसै लोगोफोर आङो सोंनाय बिदां 8.1 सो जों आखान्थिथामखौ आखिग्रोनि लोगोफोर सो आखान्थिथामा जाहैबाय जोंनिया आं स्केलजों आखियाखै नालाय आखाइजों आखिदों सो एसे माबा जागोन सो बी आ जोंनिया खनाथि खना होनदों सो ए बी सी माने नै बी आ जोंनिया मा खना लोगोफोर खनाथि खना इनिफ्राय आरो होदों जोंनिया ए बी माने ए बी नि जोंनिया डिस्टेंस माने ए बी आ जोंनिया बेसेबां सेन्टिमिटार होनदों 24 सेन्टिमिटार नै ए बी निया बेसेबां 24 सेन्टिमिटार इनिफ्राय बी सी आ 7 सेन्टिमिटार बिनिफ्राय जों दिहुननांगौ लोगोफोर सो जोंना से नाम्बाराव मा दिहुननो होदों 1 नाम्बाराव दिहुननो होदों जे जोंखौ 1 नाम्बारनि 1 आव दिहुननो होदों होनायफोरखौ लिरना लानोसै लोगोफोर गिवन मा होनाय दं जोंनिया AB equal to 24 सेन्टिमिटार इनिफ्राय BC equal to 7 सेन्टिमिटार then therefore sin A equal to what इनिफ्राय मा दिहुननो आरो cos A equal to what माने दा जों से नाम्बाराव जों मा दिहुननो लोगोफोर sin A आरो cos A सो जों फार्स्ट पार्टआव आं नोंथांमोननो मोनसे फर्मुला लिरना होदोंमोन जे मा फर्मुला लोगोफोर sin थीटा माने ने नायनायाव जोंना A दोङो बाट A नि माना जायखि जाया जानो हागौ सो बेवहाय जोंना कुइसनाव A दोङो बे A नि माना नङा C बो जानो हागौ मालाबा सो दा थीटा sin थीटानि जेनेरेल फर्मुलाया मामोन जोंना लोगोफोर sin थीटा थायोब्ला जोंना मा होनना लिरगोन आङो थोंगोर बाय लावा खान्थि आं बेखौ मोजाङैनो बुजायखानाय जादों आरो बेखौ इंलिश लिरोबा मा होनो जोङो p/h सो नोंथांमोना माने गोसोआव लाखिनो नाजा आरोना आरो cos थीटा इक्वल टु मा जागोन लोगोफोर हासाबाय जोंना नैबे मा जायो सिङाव जायो लाव आखान्थियानो जायो लाव आखान्थि इक्वल टु मा जायो जोंना दा बेखौ लिरोबा b बाय जों मा जागोन b/h सो दानिया लोगोफोर दा जों नाय जोंनो sin A दिहुननो होदों नालाय लोगोफोर sin दिहुननो होनाय लोगो लोगो जोंनिया मा नांगोन थोंगोर आरो लाव आखान्थिनि मान नांगोन बाट नै सावगारियाव जोंनिया लोगोफोर लाव आखान्थिनि माना जोंना होनाय गैया सो दा बे जोङो लाव आखान्थिखौ दिहुनना लानांगोन सो दा बुंनो थाङोब्ला आं मोनसे बुंना दोनसै दे जुदि आखान्थिथाम मोनथाम आखान्थिथामनि जुदि मोनथाम आखान्थिफोरा जुदि होनाय गैयाब्ला माने खनाथि आखान्थिथामनि कारणे आरो 90 डिग्री थायोब्ला जुदि मोननै आखान्थि होनाय थायो अब्ला जोङो मोनसे आखान्थिखौ दिहुननो कारणे जोङो मा फर्मुला इउज खालामगोन लोगोफोर पाइथागोरास थियोराम सो दा जों पाइथागोरास थियोराम इउज खालामनानै जोङो नै मोनसेनि माने लाव आखान्थि नैबे लाव आखान्थि लोगोफोर नैबे जाबाय लाव आखान्थिया नैबेनो जाखायो लाव आखान्थिया गोलाव मोनसे जायो आरोना सो जों पाइथागोरास थियोराम बाहायनानै जोङो लाव आखान्थिखौ दिहुननांगोन सो दा नोंथांमोनखौ आं बुंनो सानो नोंथांमोना जुदि फार्स्ट पार्टखौ नायाखैब्ला नायनानै ला बेवहाय जोङो
पाइथागोरास थियरम आरो माखासे नैनि जा जों फर्मुला नांगौ बेफोरखौ जोङो गासैखौबो पार्ट नाम्बार 1 आव जोङो डिसकासन खालामनाय जादों सो दा वी नो दैट जों मिन्थिगौ जे Pythagoras from Pythagoras theorem we know that जों मिन्थिगौ जे डाइरेक्ट लिरखादोंसै लोगोफोर Pythagoras theorem खौ आं ब्रेकेटजों लिरनो हागोन जों मिन्थिगौ जे मा ab स्क्वायर प्लस bc स्क्वायर इक्वल टु मा जागोन ac स्क्वायर मानिफ्राय मोनो Pythagoras थार बुंथिनिफ्राय मोनो ना लिरना मोनबाय थार बुंथिनिफ्राय मोनो सो बेनि उनाव जोंना दा ab स्क्वायर नि माना मा जोंना लोगोफोर ab नि माना जाबाय 24 दा बे पाइथागोरास थियरमखौ नोंथांमोनहा एसे ओरैनो होनसोबेनि ab स्क्वायरा जाबाय थोंगोरखौ हमबाय जों ओरैनो ओमफ्राय bc स्क्वायरा जाबाय हासा स्क्वायर इक्वल टु जोंना लावाखान्थि स्क्वायर बेखौ नोंथांमोनखौ आं बुजायखानाय जादों सो दा ab नि माना जाबाय 24 बेखौ होल स्क्वायर लानाय जाबाय मानोना जोंना स्क्वायर दं नालाय बेनिफ्राय bc नि माना 7 स्क्वायर बेखौबो जों स्क्वायर लानाय जाबाय बेनिफ्राय जोंनो मान नांगौ ac स्क्वायर सो इमप्लाइज दैट 24 सानजाबदो लोगोफोर 24 दा 4 4 जा 16 1 से आगलायबाय 4 जों 2 जों 8 माने 8 जों 1 जों 9 2 जों 4 जों 8 2 जों 2 जों 4 दा मा जाखो 576 दा 24 सानजाबा जोंना 576 मोनबाय 7 सानजाबा जोंना 49 इक्वल टु ac स्क्वायर सो दा 576 जों जोङो 49 खौ दाजाबा जों बेसेबां मोनो लोगोफोर 5 7 to 11 12 बेसेबां मोनो लोगोफोर 625 इक्वल टु ac स्क्वायर बाद जोङो लोगोफोर बेवहाय जोंना ac स्क्वायर दङ नालाय सो जोंनो a स्क्वायर c खौ नाङा जोंनो ac खौ नांगौ सो दा ac खौ जों दिहुननो कारने नैखौ जोङो वर्ग खालामगोन लोगोफोर सो दा जों मा मोनो नाय आं बुजायबाय दे 625 नि वर्गखौ जों माबायदि लिरनो हायो 25 होल स्क्वायर इक्वल टु 625 जायो माने जोंनिया 25 जुदि 25 सानजाबो जों बेसेबां मोनो 625 नोंथांमोना सानजाबना नायबा मोनगोन सो नाय बेवहाय जोंना बे स्क्वायरजों जोंनिया दानजाबाय सो होमबानिया मा थागोन जोंनिया 25 इक्वल टु ac सो दा बे ac नि माना जोंनिया बेसेबां मोनखो लोगोफोर 25 सेन्टिमिटार सो दा जों सिम्पली जोङो बेखौबो मोनबाय बेबो मोनबाय दा आखान्थिथामनि गासैबो आखान्थिनि मानफोरखौ जोङो दिहुनना लाबाय सो दा जों दा निउ सिम्पल फज'ना होनसै आं दा निउ माबायदि फज'दों बेखौ आं नोंथांमोननो बुजायना होनसै सो दा ac नि मानखौ बेबो मोनबाय ना लोगोफोर नेखिनाखौ खालामथारनांगोन नोंथांमोना सो दा बेनि उनावहाय जोङो therefore लिरनोसै आङो therefore sin a इक्वल टु थोंगोर बाय लिरना लाफिनसै आं ओरैनो नोंथांमोना बार लिरबाय थानाङा लोगोफोर बेखौ आं जास्ट नोंथांमोना गोदानखाय फार्स्ट नालाय जों बे अंकआ सो बेनिखाय आङो थोंगोर बाय लावखान्थि होनना लिरबाय दङ सो जुदि जोङो एसे पुरानि जायोब्ला जों माबायदि लिरलांगोन डाइरेक्ट sin थीटा इक्वल टु p बाय h होनना लिरगोन जों लोगोफोर नोंथांमोना होमबानो मिथिनांगोन p माने थोंगोर h माने हासा सो sin a आं बे प्रिभियस क्लासनि भिडिअनो होनना बुंदों जे जि खनाखौ लायो जोङो लोगोफोर नै मा खनाखौ लादों जोङो a खनाखौ लादों ना सो b खनाजों नांजाबना थानाय बै खनाजों नांजाबना थानाय हासायानो जोंनिया आखान्थियानो जोंनिया मा जायो लोगोफोर हासा जायो सो बेयो मोस्ट इम्पोर्टेन्ट माने बेवहाय जोङो बुजिनो गोनाङा बेनो माने मा होनदों जि खनाखौ लायो बे खनाजों नांजाबना थानाय आखान्थिखौ जोङो मा होनना हमगोन लोगोफोर हासा आरो बे मोनसेयाथ' लाव आखान्थि जायो सो लाव आखान्थियानो जागोन बाट जोंनिया हासादों थोंगोरजों जोंनिया खनाखौ लानायनि सायाव सेन्स जागोन जुदि जोंना a खौ लायोब्ला जोंनिया हासाया मा जागोन ab हासाया माने ab जागोन लोगोफोर हासाया मा जागोन जोंनिया नैखौ a खौ लायोबा हासाया जागोन ab आरो होमबा थोंगोरा माबे जागोन लोगोफोर थोंगोरा जागोन bc होमबा थोंगोरनि जायगायाव जोङो bc होगोन लाव आखान्थियाथ' ac जों बेखौ मिथियागौ सो बेनो जो लोगोफोर सो नोंथांमोनखौ आं बार बुंदों जे जि खनाखौ लायो नैयाव साइन बाय कसनि जाय उनाव जि खनाखौ लायो बेजों नांजाबना थानायखौनो जों मा हमगोन लोगोफोर हासा सिम्पल सो दा bc नि माना जोंनिया मा लोगोफोर bc नि माना जाबाय 7 बेनिफ्राय ac नि माना जाबाय जों बेसेबां मोनखो लोगोफोर दा बावैसो मोनबाय जे 25
So sin a नि माना मा लोगोफोर 7/25 so थिग बिदिनो cos a दिहुननांगौ जों लोगोफोर cos a माने जों मिथिगौ हासा बाय लाव आखान्थि so नाय आं दानि होनखादों जि खनाखौ लायो बेवहाय बि खनाजों नांजाबना थानाय आखान्थिखौनो जों मा लागोन लोगोफोर हासा so दा a खनानि नांजाबना थानाय मोननै हासा मोननै नोंथांनाय नांजाबना थानाय माने मा मोनसे लागोन बेबायदि कन्डिशन जाना लोगोफोर दा a खनाखौ लादोंना बेवहाय so दा बे a खनाखौ लाबा जोंनि हासाया मोननै नांजाबना दं बे खनादों मोनसे जाबाय नैबे आखान्थिया मोननै नांजाबना दङ मोनसे जाबाय AC मोनसे जाबाय AB so नोंथांमोनाथ' सिनायखागोन लाव आखान्थिया माबे जाखागोन so जों लाव आखान्थियाथ' लाव आखान्थिखा आरो बेनि नेक्स्ट मोनसे माने नै मोनसेया जोंना मा जागोन होनबा हासा जागोन so दा हासाया मा जागोन लोगोफोर a खनाखौ लाबा हासाया जागोन AB इनिफ्राय लाव आखान्थिया जागोन AC so equal to AB नि माना जोंनिया जाबाय 24 इनिफ्राय AC नि माना जागोन जोंनिया लोगोफोर बेसेबां 25 so दा 2 नाम्बाराव सनाय जोङो लोगोफोर दा दोङो बै 2 नाम्बारनिखौ जुदि खालामनो थाङोबा सेनि 2 खौ जोङो बैफोर पाइथागोरासनि थियरमदो बेखौ दिहुननो गोनां दा नांथला मानोना जोङो अलरेडि बेखौ दिहुनखाना दोंबाय so दा जों डाइरेक्ट जों मा दिहुनगोन 2 नाम्बाराव दोङो जोंनिया sin c माने जोंनिया बेस c लाबाबो d लाबाबो जोङो मा लागोन जायखि जाया आखान्थिथाम लाबा खना लाबाबो जोङो फर्मुलाया बेनो साइननिया थोंगोरबाय लाव आखान्थियानो जागोन आरो कसनियाबो हासाबाय लाव आखान्थियानो जागोन so बाट नै बेवहाय मा लादों नाय जोंना sin c लादों so sin c लायोब्ला जोंनिया हासाया माबे जागोन लोगोफोर नै मोनसेखौ लादों नालाय एबार जोंना नै मोनसे खनाखौ लादों एबार लोगोफोर so बे मोनसे खनाखौ लाबा जोंनिया हासाया माबे जागोन आं दानिनो होनखादों जि खनाखौ लायो बि खनाजों नांजाबना थानाय मोनसेयानो जोंनिया मा जागोन हासा जागोन so बेवहाय नैबे मा जागोन जोंनिया नै मोनसेया हासा जागोन आरो नैबेथ' लाव आखान्थियाथ' चेन्ज जाया होनखादों आं लोगोफोर so दा हासाया जाबाय BC लाव आखान्थिया जाबाय AC so दा होमबा थोंगोरा नाय दा नै BC आ जुदि हासा जायोबा जोंनिया थोंगोरा माबे जागोन लोगोफोर थ' थोंगोरा जोंनिया जागोन AB so दा नैयाव जोंनिया थोंगोरा मा जागोन लोगोफोर AB बिनिफ्राय लाव आखान्थिया AC बुजिना लोगोफोर फारागथिया नैयाव A खना लाबा मा जागोन C खना लाबा मा जागोन फारागथिखौ बुजिना लोगोफोर A खना लाबा जोंनिया हासाया जागोन AB इनिफ्राय C खना लाबा हासाया जागोन BC खोनाबायना बुजिदोंना so दा AB नि माना मा लोगोफोर 24 इनिफ्राय AC नि माना 25 so similarly बिदिनो जोङो cos C नि मानखौ दिहुननो हायो cos C माने हासाबाय लाव आखान्थि so दा जोङो cos C लाबा C खौ लाबा जोंनिया हासाया माबे जागोन लोगोफोर हासाया जागोन BC थोंगोरा जागोन AB so होमबा हासानि जागाव मा जागोन लोगोफोर इबारनिया जागोन BC by AC so BC नि माना जोंना 7 इनिफ्राय AC नि माना 25 बुजिदोंना लोगोफोर जोङो बे खनानि सायावनो जोंना डिपेन्ड जागोन फर्मुलाया so खनाया लाबा जोंनिया नैबे मानफोरा चेन्ज जागोन बे आलदा आलदा लाबा बाट जोंना फर्मुलाया एखे cos जायोबा जोंनिया हासा बाय लाव आखान्थियानो जागोन sin जाबा थोंगोरबाय लाव आखान्थियानो जागोन so बे फर्मुलाफोरखौ आं आगोलावनो लिरना होखानाय जादों आरो एसे बुजायनाबो होनाय जादों so दा जोङो 2 नाम्बारखौ जुदि नैबे बुजिबायबा जोङो 2 नाम्बारखौ एसे सावरायलायनोसै so आं खोमोरना होनाय जाबाय लोगोफोरनि दोननायफोरखौ so नोंथांमोना जुदि बुजिदोंब्ला कमेन्ट बक्सआव बुजिदों होनना लिरना हरबानो जाबाय so दा नेक्स्ट क्वेश्चनाव जों फैलायबाय दानियाबा so दानियाबा 2 नाम्बार होदों जे 2 नाम्बाराव मा होदों लोगोफोर सावगारि 8.13 माने नैया सावगारि बिजाबावनो नायदों 8.13 आव दिहुन 10p माइनास cot r so दा जोंखौ दिहुननो होदों बेवहाय जोंना सावगारिखौ आखिना लाग्रोनोसै आङो PQR बे 12 होनाय दङ बे 13 होनाय दङ so दा जोंखौ दिहुननांगोन 10p माइनास cot r दिहुननांगोन so दा जोङो होनाय थानायखौ लिरना लानोसै सल्युशन so नैबे नै मोनसे अंकखौ जोङो नै मोनसे मेथ्सखौ जोङो जुदि 1 नाम्बारनि फैयोब्ला नेक्स्टआव खालामगोन दा जों नै फार्स्टआवनो जोङो 2 नाम्बार बा 3 नाम्बार फैबा माबायदि खालामगोन बेखौ जों खालामग्रोनोसै बाट नोंथांमोननो जा जुदि 1 मार्क्सनिल' जुदि कुइसन होयोबा जों बेखौ जास्ट मोननै लाइन मोनथाम लाइनआवनो जोङो फिनिश खालामना दोननो हायो बाट जोङो फार्स्टलि
लं कुइसन टाइपनिखौ जों डिसकासन खालामग्रोनि स' दा गिभेन होनाय दङ जे PQ नि माना बेसेबां दङ लोगोफोर 12 सेन्टिमिटार बेनिफ्राय PR इक्वल टु 13 सेन्टिमिटार PR मा होनाय दङ 13 सेन्टिमिटार दा नोंनिया मा होनाय गैया लोगोफोर QR होनाय गैया स' आं नोंथांमोनखौ आगोलैनो बुंखादों जुदि जायखिजाया जुदि साइन कस टेन कट जायखिजाया आरोना कसेकबो जानो हागोन बेफोरनि मानफोरखौ जुदि दिहुननो होयोब्ला जोंना आखान्थि 3 नि गासैबो आखान्थिनि मानफोरखौ जोङो दिहुनना लाग्रोनांगोन स' दा नाय लोगोफोर जोंनिया मोननै आखान्थिनि मानखौ होनाय दङ मोनसेनिया होनाय गैया स' दा बे मोनसेखौ दिहुननो कारणे जों मा फर्मुला इउज खालाम लोगोफोर स' Pythagoras Theorem स' therefore अदां मा दिहुननो दे बेखौ लिरना लाग्रोनोसै जों दिहुननो दं 10p माइनास cot r इक्वल टु व्हाट जों बेखौ दिहुननो दं लोगोफोर 10p आरो cot r माइनास खालामबा मा जायो बेखौ दिहुननो दं so we know that जों मिथिगौ दे pq स्क्वायर प्लस qr स्क्वायर इक्वल टु pr स्क्वायर इथिं लिरदो Pythagoras आं सर्ट फर्म लिरना होनसै Pythagoras थार बुंथिनि फ्राय मोनो होननानै लिरनो हाबाय आं सर्ट फर्म Pythagoras थार बुंथि फ्राय मोनो माने Pythagoras थार बुंथिनि फ्राय मोनो दा जोंना PQ स' PQ नि माना जोंना 12 दङ आं 12 स्क्वायर होबाय बिनिफ्राय QR नि माना जोङो दिहुननो नांगौ QR स्क्वायरानो दोनबाय PR नि माना जोंनिया 13 स्क्वायर implies that 12 स्क्वायर खालामबा जों मा मोनगोन 144 प्लस QR स्क्वायर इक्वल टु 13 सानजाबा जोंनिया मा मोनो लोगोफोर 169 so implies that QR स्क्वायर इक्वल टु 169 माइनस 144 को बिथिं मा जागोन 144 माइनस जागोन so QR स्क्वायर दा बै 169 निफ्राय जोङो 144 दानख'बा जों बेसेबां जागोन लोगोफोर 25 जों दा मा मोनगोन होनबा 25 मोनबाय स' दा 25 मोनदोंब्ला जोङो दा QR स्क्वायर इक्वल टु 25 खौ जों मा लिरनो हायो 5 स्क्वायर स' दा नै स्क्वायर जों केन्सेल थांनानै QR इक्वल टु जों मा मोनखो लोगोफोर 5 स' दा QR नि मानखौ जों मा मोनखो लोगोफोर QR नि माना जाबाय जोंनिया 5 मोनबाय स' दा जोङो सिम्पल 10p नि मानखौ दिहुननांगौ cot r नि मानखौ दिहुननांगौ ओमफ्राय माइनास खालामनानै एन्सारखौ दिहुननांगौ स' दा जों सिम्पल गासैनिबो मानखौ मोनबाय होमबा दिहुननो हाबायना आरोना जोंना लोगोफोर स' नोंथांमोना दा 10 नि फर्मुलाखौ मिथिनांगोन cot नि फर्मुलाखौ मिथिनांगोन स' बे फर्मुलाखौ जों डिसकासन खालामना होनाय जाबाय नोंथाङा सिम्पल थांनानै नायबानो जायो फार्स्ट पार्टआव स' होमबा आं एसे लिरना फैनोसै दा नैयाव गोदान नालाय एसे tan थीटा इक्वल टु जों मा मोनोमोन थोंगोर बाय हासा आं सर्ट फर्म लिरदों हा थोंगोर बाय मा हासा थोंगोरखौ जों मादों p जों बुजायो हासाखौ जों b जों बुजायो आरो 10 नि उल्थाया जोंना cot होनना मिथिखागौ cot 10 नि उल्थाया मा लोगोफोर जोंना cot स' cot थीटा इक्वल टु मा जायो जोंनिया हासा बाय थोंगोर बेफोरखौ गासैखौ बुजायनानै जादों उल्थाफोरखौ आङो दा होमबा मा जागोन b बाय p माने बे 10 खौ नोङो गोसोआव लाखिनो हाबा नोङो cotखौबो गोसोआव लाखिनो हागोन स' दा 10 आरो cotआ माने उल्था आरो अपोजिट स' दा जों नाय बेवहाय नाय दा लिरनोसै आङो therefore दा नै दानिनि उननिखौ लिरो हा 10p माइनास cot r इक्वल टु नाय 10p माने जों माखौ लादों लोगोफोर 10p माने जों लादों मा मोनसे खनाखौ दानिनिफ्रायनो होनखाबाय थादों आङो जि खनाखौ लायो बेजों नांजाबना थानाया जोंनिया मा जायो लोगोफोर हासा आरो मोनसेया लावखान्थि जायो स' दा p खनाखौ लाबा जोंनिया मा मोनसे हासा जागोन लोगोफोर p खनाखौ लाबा जोंनिया p जों नांजाबना थानाय हासाया माबे आखान्थि माबे pq स' हासाया जागोन जोंना pq स' नैबायदि थाबानो जे जों थोंगोर लागोन बिदि नङा लोगोफोर नोंथाङा नै खनानि सायावसो दिपेन्ड जागोन मा मोनसेखौ हासा लागोन मा मोनसेखौ थोंगोर लागोन स' जों p खौ जुदि लायोब्ला p खनाखौ लाबा जोंनिया जागोन हासाया जागोन pq आरो लाव आखान्थिया जागोन बे आरो थोंगोरा जागोन बे स' दा नाय 10p 10 नि माना जाबाय थोंगोर बाय लाव थोंगोर बाय हासा स' दा थोंगोरा माबे जागोन लोगोफोर दा जों 10p खौ लायोबा थोंगोरा जागोन qr स' साव मा जागोन जोंनिया साव जागोन qr सिं मा जागोन इनिफ्राय
थोंगोर बाय हासा स' p खौ लाबा जोंनि हासाया माबा जागोन pq स' सिङाव मा जागोन pq बुजिना बुजियाखै लोगोफोर स' दा बिदिनो कट r लाबा जोंनिया नाय कटनि फर्मुलाया हासा बाय थोंगोर साव हासा जागोन सिङाव थोंगोर जागोन बाट नाय कट r खौ लानाय लोगो लोगो जोंनि हासाया माबे जागोन लोगोफोर एबार हासाया आरो बिदिनो नांजाबना थानाया माबे qr स' सावा हासा दं नालाय साव मा जागोन जोंनिया qr सिङाव थोंगोर जागोन pq नाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनबाय जे जोङो बेफोराव जोङो मानफोरखौ दिहुननानैबो खालामनो हागोन आरोना जेनेबा qr नि माना जोंनिया मा qr नि माना जों दासो दिहुनबाय qr नि माना 5 pq नि माना जोंनिया मा 12 इनिफ्राय qr नि माना जोंनिया मा लोगोफोर 5 इनिफ्राय pq नि माना बेसां 12 स' दा 12 बेबायदि लाबा जोंनिया मा जायो साव 5 - 5 स' इक्वल टु 0/12 इक्वल टु 0 दा स' एन्सारा बेसां मोनखो लोगोफोर एन्सारा मोनबाय जों 0 बुजिना लोगोफोर बेखिनाखौ जास्ट नैखिनाखौ दुससा लाबाय 12 आरो 12 नि दुससा 12 जों 12 खौ रानबा 1 जों 5 खौ सानजाबा 5 माइनासा माइनास 12 खौ 12 खौ रानबा 1 जों 5 खौ सानजाबा 5 स' 5 निफ्राय 5 थांबा लाथिख' बाय 12 इक्वल टु 12 0 जाबाय स' दा जोङो सिम्पल जा जुदि जोङो से नाम्बारनि बायदि खालामनो गोसो दङबा जा से नाम्बारल' होनाय दङब्ला नोंथाङा माबायदि खालाम बे जेबो सिगांनि जेबो दिहुननाङा जास्ट नैयालासे फज' जास्ट नै बायदि लिरबो लोगोफोर से नाम्बारनिल' दिहुननो होदोंब्ला नै बायदि लिरबि नैयालासे लिरबि नेया बेखिनाखौ लिरबि बिनिफ्राय बेखौ लिरबि स' दा नाय qr बाय pq समान ना स' बेजों दाना होदो ओमफ्राय मा मोनखो जों लाथिख' स' से नाम्बारनिबा नैनिफ्राय नैयालासेनो जोब्बाय जोंनिया बाट 2 नाम्बारनि जुदि 3 नाम्बारनि थायोबा जोङो एसे दानिनि बायदि खालामबा एसे मोजां आरोना स' दानिनि बायदि एसे 2 बा 3 थाबा दानिनि बायदि खालाम आरो से जुदि नाम्बार अनलि थायोबा बेनिफ्राय बेयावनो जोब्बाय जोंना फिनिश स' दा जोङो नेक्स्ट कुइसनाव दा जों थांलायनोसै स' दा एबारनिया जाबाय जोंना थार्ड नाम्बार कुइसन स' थार्ड नाम्बार कुइसन स' दा थार्ड नाम्बार कुइसनाव मा दं एसे फरायना होनोसै आङो होनाय दङ दे जुदि sin a इक्वल टु 3/4 दा cos a आरो tan a खौ साननानै दिहुन स' दा जों मा दिहुननांगौ cos a आरो tan a खौ दिहुननो होदों स' नाय जोङो सावगारिखौ आखिनो लाबाबो हायो आरो नोंथाङा सावगारिखौ आखिना लाबा मोजां आरो लानोबो नांगोन बेवहाय स' जों सावगारिखौ आखिना लाग्रोनोसै स' दा सावगारिखौ आखिबा नाय दोना ए हमना ला आंनि मोनसे ए लानोसै ए बि सि स' दा जोंनिया नैबे मा 90 डिग्री स' दा होनाय दङ गिभेन 3 नाम्बार हा लोगोफोर गिभेन sin a इक्वल टु 3/4 जोंना बे होनाय दङ स' आरो मा दिहुननांगौ therefore cos a इक्वल टु what आरो मा दिहुननांगौ tan a इक्वल टु what cos a आरो tan a नि मानखौ जोङो लोगोफोर दिहुननो नांगौ स' implies that नाय जोङो दा जों मिथिगौ sin a स' sin a नि फर्मुलाया मा बाट नोंथांमोनखौ आं फर्मुलाखौ निउ लिरना होनोसै जोङो sin a नि फर्मुलाया p/h इक्वल टु 3/4 जों sin a नि जायगायाव माने sin नि फर्मुलाखौ होजोबबाय नोंथांमोना जुदि आंनिखौ जास्ट माबानि कारणे लिरना होदों जे नोंथांमोना गोदान नालाय स' बेनिखाय आं लिरना होदों स' नोंथाङा जुदि एग्जामफोरखौ खालामबा 2 लाइननिफ्रायबो खालामनो हागोन बाट नैखौ लिरना ला आरोना दा बुजिनाय हिसाबै जों फर्मुलाखौ लिरग्रोबाय फार्स्ट दे sin नि फर्मुलाया मा जोंनिया लोगोफोर p/h दा नाय बेवहाय नाय sin a माखौ लादो लोगोफोर sin a स' sin a खौ जुदि लानाय लोगो लोगो sin a खौ जुदि लायोब्ला जोंनो हासाया माबे जागोन लोगोफोर हासाया जागोन BAB आरो थोंगोरा जागोन BC आं आगोलनो बुंखानाय दङ जे जोंनिया जि खनाखौ लायो बेजों नांजाबना थानायानो हासा जायो आरो नैबे थोंगोर जागोन आरो नैबेथ' लावा खान्थिखा स' दा नाय होमबा दा साइड P थाव गोजौ जाय साइनाव साइन थायोबा जोंनिया गोजौ मा जायो जोंनिया थोंगोर जाखायो आरो सिङाव मा जायो लावा खान्थि स' दा थोंगोरा मा जागोन A खनाखौ लाबा थोंगोरा जागोन जोंनिया BC बिनिफ्राय माने लावा खान्थिया माबे जागोन AC इक्वल टु 3/4 स' therefore दा मा मोनखो लोगोफोर BC नि मानखौ BC नि सिदा मा दङ नाय BC नि सिदा 3 दङ स' BC नि मानखौ जों मा मोनखो लोगोफोर 3 बिनिफ्राय AC नि सिदा मा दङ नाय स' AC नि मानखौ जों मा मोनखो लोगोफोर 4 आं नैखौ स्कारसिनखौ ओरैनोसो दिन्थिना होदों बेखौ नोंथांमोना होनाङा दा जोङो BC नि मानखौ 3 मोनबाय AC नि मानखौ जों मा मोनखो लोगोफोर 4 मोनबाय
सो दा जोङो नाय BC नि माना मा दा BC नि माना जाबाय 3 AC नि माना 4 आं नोंथांनो दानिनो होनखादों जे जोङो जायखि जाया cos A tan A आरो मायबा मायबि जुदि जेनेबा cosec sec बेफोरनि मानफोरखौ जुदि दिहुननो होयोब्ला जोङो आखान्थिथामनिफ्राय जुदि दिहुननो होयोब्ला जोङो आखान्थिथामनि मोनथामनि आखान्थिफोरनि मानफोरखौ जोङो होनाय थानांगोन सो दा जों दिहुनना लाबाय मोननै आखान्थिखौ दिहुनना लाबाय आरो बेखौ माबायदि दिहुनगोन नैनिफ्राय दिहुनबाय लोगोफोर बुजिखाबाय दा सो दा एबार जोङो नै मोनसेखौ जों मादों दिहुनगोन फर्मुला इउजिं Pythagoras Theorem सो दा जोङो Pythagoras Theorem बाहायदोंसै नि खोनाखौ मोननो हागोन ना लोगोफोर खोमोदोंसै आङो सो दा Pythagoras Theorem बाहायदोंसै सो therefore we know that होनना लिरजागोन लिरनो गोसोबा therefore डाइरेक्ट लिरजागोन therefore होननानै we know that AB square plus BC square equal to AC square so implies that AB नि माना जोंनो होनाय गैया मोनाखै आरो ना जोङो दिहुननो हायाखै सो दा जा दिहुननो थांगासिनो सो BC नि माना जोंनिया 3 square AC नि माना जोंनिया 4 square so implies that AB square plus 3 3 is 9 4 4 16 so implies that AB square equal to 16 9 के नम्बर -9 मोनिबाय so दा AB square 16 निफ्राय -9 थांबा जोंनिया मा जागोन 7 जागोन सो दा नाय जों दा बेखौ जों स्क्वायर नांगौ नालाय बे स्क्वायर दङ जोंना सरि स्क्वायर नाङा जोंनो AB खौ नांगौ नालाय सो जों स्क्वायरखौ गैया खालामनांगोन सो स्क्वायर गैया खालामनाय मेथडआनो जोंनिया जाबाय बिथिंनिखौबो होल स्क्वायर खालामनांगोन दा 7 खौथ' जों बर्ग खालामनो हाया सो बेखौ मा खालामनांगोन जोङो √7 होनानै बेबायदि नांगोन होमबासो नाय बेखौ जुदि जों ब्रेकेटखौ गैया खालामो √7 मोननै सानजाबबा जोंनिया माखौ मोनफिनगोन 7 खौ मोनफिनगोन आरो बेबायदि मानो खालामखो लोगोफोर आङो बै स्क्वायर जों स्क्वायर केन्सेल खालामनो कारणे बेबायदि खालामनाय जाबाय सो AB इक्वल टु मा मोनखो जों लोगोफोर √7 सो दा AB नि माना जों मा मोनखो √7 मोनबाय सो दानिया सिम्पल बाग दिहुनजोबना लानो हाबाय ना सो दानिया जों cos A नि मानखौबो मोनगोन tan A नि मानखौ मोनगोन जायखि जाया दिहुननो बानो हागोन जोङो सो दा therefore cos A equal to 9 cos नि फर्मुलाया मा लोगोफोर जोंनिया cos नि फर्मुलाया b/h आं लिरबाय थाला हासाबाय थोंगोन होनना लिरबाय थाला आं मा लिरखो cos नि मानखौ लोगोफोर b/h लिरबाय सो दायो दा b cos A खौ लानाय लोगो लोगो जोंनिया हासाया माबे जागोन लोगोफोर हासाया जागोन AB सो जा इथिं मा जागोन हासाया जागोन AB आरो लाव आखान्थिया माबे जागोन AC बार बुंबाय थादों हा बुजायदों नोंथांमोना बुजिना बुजियाखै कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय सो AB नि माना मा AB नि माना जोंनिया √7 बिनिफ्राय AC नि माना जाहैबाय जोंनिया 4 सिम्पल नाय एथ' गोरलै बिनिफ्राय tan A नियाबो बेबायदिनो आरोना tan A माने जों मिथिगौ मा फर्मुलाया P/B दा A खौ लानाय लोगो लोगो जोंनिया थोंगोरा माबे जागोन लोगोफोर A खौ लानाय लोगो लोगो A खनाखौ लानाय लोगो लोगो थोंगोरा BC बिनिफ्राय हासाया जाबाय माबे जागोन लोगोफोर AB सो BC नि माना जोंनिया 3 AB नि माना जोंनिया मा लोगोफोर AB नि माना जोंनिया जाबाय √7 सो दा सिम्पल ना बुजिना लोगोफोर दा जों नेक्स्ट क्वेश्चनखौ खालामदोंसै जोङो 4 नाम्बारखौ बेखौ मोनसे लोगोफोर दा जोंनिया दा एबार 4 नाम्बार क्वेश्चन मोनफैबाय जोङो 4 नाम्बार क्वेश्चन सो 4 नाम्बार जोंनिया होनाय दङ 15 cot A equal to 8 दा जों दिहुननांगौ sin A आरो sec A खौ दा सिमिलारलि सेम आरो ना जोंनि 3 नाम्बार दं सेम 4 नाम्बारा जोंबाबो खालामनानैसै आङो गिवन 3 दों 4 दों सेम गिवन 15 cot A equal to 8 देन जोंना मा दिहुननांगौ sin A equal to what बेनिफ्राय आरो मा दिहुननांगौ sec A equal to what सो दा जोंनि सावगारिखौ आखिना होनसै आं नोंथांमोननो सावगारिखौ जुदि आखिबा नैबे दानि बायदि आखिलायनोसै आं ABC नैबे 90 डिग्री सो दा जों नाय cot A खौ आं बिथिं लिरनानै बै 15 खौ बिथिं लांबा मा जागोन आंनिया 8/15 बुजिना लोगोफोर आं जास्ट 15 खौ बिथिं लाबाय आं 15 खौ बिथिं लाबा मा जाखो सिङाव खारबाय सो दा जों cot नि फर्मुलाया मामोन लोगोफोर cot नि फर्मुलाया जाबाय b/p माने cot थीटा इक्वल माने जोंना b/p माने हासा बाय थोंगोर सो दा जोंनि cot A खौ लायोबा जों नाय साव हासा जायो नालाय A खौ लाबा जोंनि हासाया माबे जागोन लोगोफोर बै A खनाखौ लाबा जोंनि हासाया जागोन AB सो गोजौहाय मा जागोन जोंनिया AB आरो थोंगोरा माबे जागोन
बे जुदि हासा जायोबा थोंगोरा obviously बे जागोन सो BC आ जाबाय जोंना थोंगोर सो 8/15 मोनबाय सो दा AB नि माना जाबाय 8 BC नि माना जाबाय 15 सो therefore AB equal to 8 and BC equal to 15 so therefore दा BC नि मानखौ जों होनोसै नियावहाय 15 इनिफ्राय AB नि मानखौ 8 therefore AB square plus BC square equal to AC square from Pythagoras Theorem आं from Pythagoras Theorem होननानै लाबाय नोंथांमोना Pythagoras थारपुंथिनिफ्राय मोनो होननानै लाबानो जायो बर'यै so AB नि माना जाबाय जोंना 8 square plus BC नि माना जोंना 15 square equal to AC square so implies that 8 8 जा 64 plus 15 सानजाबबा I think 2 to 5 मोनो खोमा 5 5 25 5 1 5 7 5 1 so मा मोनखो 5 2 so 2 5 equal to AC square so implies that बिसोर मोनखो दाजाबबा मा जागोन नैबे जाबाय 9 6 7 8 2 equal to AC square दा जोंना मा मोनखो लोगोफोर 289 मोनबाय so दा जों 289 खौ जुदि बर्ग खालामो मानि बर्ग खालामबा मोनगोन लोगोफोर 17 9 से बा 13 बिसोरनि मोनसे जागोन आरो 13 खौनो नायग्रोनोसै 17 खौ नायखानोसै 7 7 जा 49 बा 7 1 जा 7 7 1 जा 7 7 जों 4 दों बेसे जागोन लोगोफोर 7 जों 4 दों 11 so 1 7 जा 1 ओमफ्राय नाय मा जाखो जों लोगोफोर 17 and 17 so 17 मोनबाय so दा नैथिं लिरनोसै आङो so 17 square equal to AC square माने 17 मोननै सानजाबा जोङो 289 मोनो so बेजों square cancel so AC नि मानखौ जों मा मोनखो लोगोफोर AC नि मानखौ मोनबाय 17 so दा सिम्पल दा sin A sec A नि मानफोरखौ जों दिहुननो हाबायनो सिम्पल मानो होनबा जोंना बेफोरखौ दिहुननो हाबाय नालाय so दा जों सिम्पल दा फर्मुलाखौ फज'ना होनोसै आरोना so नोंथांमोना जुदि बुजिदोंबा लाइक होबानो जाबाय हा लोगोफोर आरो शेयार खालामजालाय लोगोफोरनो so therefore sin A equal to जोंना मा मोनखो sin A माने जों मिथिखागौ दानिफ्राय दिहुननो बुंबाय थादों आं थोंगोर बाय हासा आरो A खौ लानाय लोगो जोंना हासा माबे जागोन हासाया जागोन AB आरो थोंगोरा जागोन BC so थोंगोरखौ सायाव लिरबाय आङो लावा खान्थिखौ सिङाव लिरबाय so इनिफ्राय sec A थिग बिदिनो sec A दा फज'दो BC नि माना जोंना बेसेबां BC नि माना जाबाय 15 ओमफ्राय AC नि माना 17 बिनिफ्राय आरो जोंना sec A so sec A नि माना sec theta equal फर्मुला मा लोगोफोर sec theta equal to मा लावा खान्थि बाय हासा so दा लावा खान्थिया माबे जोङो AC निफ्राय हासाया माबे जागोन A खनाखौ लाबा हासाया माबे जागोन जों लोगोफोर AB so AC नि माना 17 AB नि माना जाबाय जोंना 8 so बे भिडिअनि गेजेरजों जों लोगोफोर बेखिनिखौनो सावरायबाय so जों नेक्स्ट भिडिअ थाबैनो नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै आसा खालामनानै बिदाय लानाय जाबाय so गोजोन्थों लोगोफोर so नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो so नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटन थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पली जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै स' गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोन्थों लोगोफोर बाय बाय